हाय लोगोफोर सफैलायबाय नै गामियाव गुवाहाटीनिफ्राय गामियाव फैलायबाय। दा जोङो थांगासिनो रानिखाथा बाजाराव। दिनै रानिखाथा बाजार नालाय नै मा खालामदों बिसोरो। जों गुवाहाटीनिफ्राय मानो फैदों होनोबा दा मा खालामबाय थादों मानसिफोरा बिनि थाखाय फैनांदों आरोना। जोङो आधार कार्ड पेन कार्ड एकाउन्ट लिंक खालामनांगौनो, बिनि थाखाय फैनांबाय जोंबो। मा होनो आधार कार्ड एकाउन्ट लिंक खालामाबा फैसा एकाउन्टनिफ्राय फैसा बख'नो हाया आरो फैसा हाबनाय नङा बिदि होननानै खोनानायखाय जोंबो गिनानै फैबाय आरोना। थांनोसै आरो बे मासावनो लास्ट होननानै बुंदों नालाय, ओंखायनो फैबाय आरो जोंबो बानायनो थाखाय। दा जोङो थांगासिनो बेंकआव, माबा मा होनो SBI ब्रान्सआवनो थांसै आरोना। दा जागोन ना जाया थांनानै मावहैनोसै। फाइनालि जों रानिखाथा सफैबाय आरोना, जेरक्स खालामसै जेरक्स कपि खालाम। आगै जायाखौ लोगो मोनदों नै दिनैसो रुनिखाथायावहाय बाजाराव फैदोंमोन नालाय आङो। माने बाजाराव माने मा होनो क'क्राझाराव थांदोंमोन आं। क'क्राझारनिफ्राय माने क'क्राझाराव सानब्रै ना सानबा जाबाय, ओमफ्राय इयाव फैदों आरोना दिनै। ओमफ्राय दा अबेहाय थांगोन? मा होनो बेखौ बान्दुगुरियावहाय जोंहा आब'मोननाव थांगोन आरोना। बेबो दंना? नायबाय थायो आं, नुबाय थायो। ओमफ्राय रुनिखाथायाव ब्लग लाबाय थायो, बेयाव बिनि मानसि सफैबाय थायो बिदि सानबाय थायो। ओमफ्राय आंना हौवाया नोंखौ नुदों नो अबा बैहा अबाव बै बेंकआव हाबनायाव। आं जियाखौ लोगो मोनदों आङो होनबाय हौवाया। आयौ आंबा ब्लग लागौमोन ना एसे, आं नायबाय थायो बिनि भिडिअ। होनबाय आङो माने एकदम सान्दुं गोसा ना, खर' गिदिर आं एसे अमा जायै बारा जाबाय खोमा। दिनैसो मोगथाङाव नुदों आगैया मोगथाङाव साइसथारबोनो। साइस नङा एकदमबारे अमा जानानै बुजोब्बाय ना मा होनो। बर'फ्रालाय जाखायो नामा? जोंबो गुवाहाटीयाव थायो। मैया सानजिला मा नाम? नार्जारि। साबस्क्राइब खालामना हो सबबो, माने बर'जों बर' हेल्प खालामलायनायखौथ' एसे माने सबबो नोंनिखौ आं साबस्क्राइब खालामगोन, आंबो नोंनिखौ बिदि खालामबासो जायो नालाय। हारसिंबाथ' रावबो जौगानो हाखाया नामा, ओंखायनो आरोना। जों दा माबा थांनो नागिरदों काजलगावआ डिसि अफिसाव। खामानि दङ हौवाबो अट' गाखोबाय, मा अट'निफ्राय हौवायासो खिन्थाहरदों। नै आगै जायाखौ लोगो मोनदों नै दिनैसो। रुनिखाथायावहाय बाजाराव फैदोंमोन नालाय आङो। माने बाजाराव माने मा होनो क'क्राझाराव थांदोंमोन आं। क'क्राझारनिफ्राय माने क'क्राझाराव सानब्रै ना सानबा जाबाय, ओमफ्राय इयाव फैदों आरोना दिनै। ओमफ्राय दा अबेहाय थांगोन? मा होनो बेखौ बान्दुगुरियावहाय जोंहा आब'मोननाव थांगोन आरोना। बेबो दंना? नायबाय थायो आं, नुबाय थायो। ओमफ्राय रुनिखाथायाव ब्लग लाबाय थायो, बेयाव बिनि मानसि सफैबाय थायो बिदि सानबाय थायो। ओमफ्राय आंना हौवाया नोंखौ नुदों नो अबा बैहा अबाव बै बेंकआव हाबनायाव। आं जियाखौ लोगो मोनदों आङो होनबाय हौवाया। आयौ आंबा ब्लग लागौमोन ना एसे, आं नायबाय थायो बिनि भिडिअ। होनबाय आङो माने एकदम सान्दुं गोसा ना, खर' गिदिर आं एसे अमा जायै बारा जाबाय खोमा। दिनैसो मोगथाङाव नुदों आगैया मोगथाङाव साइसथारबोनो। साइस नङा एकदमबारे अमा जानानै बुजोब्बाय ना मा होनो। बर'फ्रालाय जाखायो नामा? जोंबो गुवाहाटीयाव थायो। मैया सानजिला मा नाम? नार्जारि। साबस्क्राइब खालामना हो सबबो, माने बर'जों बर' हेल्प खालामलायनायखौथ' एसे माने सबबो नोंनिखौ आं साबस्क्राइब खालामगोन, आंबो नोंनिखौ बिदि खालामबासो जायो नालाय। हारसिंबाथ' रावबो जौगानो हाखाया नामा, ओंखायनो आरोना। जों दा माबा थांनो नागिरदों काजलगावआ डिसि अफिसाव। खामानि दङ हौवाबो अट' गाखोबाय, मा अट'निफ्राय हौवायासो खिन्थाहरदों। दाउखौनो मानै बुथारबाय। जों दा दाउखौ माजों जागोन नायलाय, नै साल दाउखुमै बिलाइ गोरलै। नै बेखौ जोंथिं बमब्रा होनो, बमब्रा बिलाइ। ओमफ्राय नेरसिं बिलाइ सायनानै सुखांबाय आरोना। दाउखौबो गोदानानै सुखांबाय नै। दा संनोसै आङो। माबाया जाबाय मस्ला सामब्राम गुफुर हालदै होथ'वाखै। हालदैबो होखानोसै। हालदैया मोजां नांगोन नालाय जोंहा। जाबाय नै गोदान मैगं होनोसै। थावनि रानबाय। मैगंखौ जा बुरजा नुखायो, दा एरबानो एसेल' जागोनलाय नै।
মানে মেখেলা চাদৰযোৰ পিন্ধি কেনে উঠিলে গাৰ পুৰা হেৰিটো গম পায় আৰু One, two, three. One, two, ready? One, two, left side, left hand. One, two, three, go. Stand up, left side. One, two, three, go.